खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं आयेन बेरेखा 10,000 इयाबा टेब्लेट हमनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै मोनसे अपारेसन खालामनायाव करिमगन्ज पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गंसे खबनै साखा गोनां बाइकखौ हमना आयेन बेरेखा 10,000 इयाबा टेब्लेट हमनो हायो। लोगोसे दानि आथिखाल बाजारनि बेसेनाव 2.5 कौटि रांनि जागोन होनना आनजाद खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे आयेन बेरेखा फालांगिनि दायाव सासे सुबुंखौबो करिमगन्ज पुलिसा हमनो हायो। नैथि रादाबाव दं बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव 32 लाख रां सेनानै लांदों सानै दुथां सुबुंफोरा। बे जाथाया मैया साननि समाव जादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला सासे सुबुङा 32 लाख रां थानाय गांसे बेगखौ आखायाव लानानै लामा बारस'नाय समावनो सानै दुथां सुबुंफोरा उनथिं बाइकजों फैनानै सिख'नानै लानानै थांदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे गासै जाथायफोरखौ CCTVनि हेफाजाबजों समाजारि बिजोङाव नुनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं माजबाटनि जिनाहारि जाथायाव आसाम सोरखारा गोख्रों आखायाव लानानै हाबा मावनायखौ नोजोर होनानै दुधनैनि जिनाहारि जाथायनि सायाव आसाम सोरखारा जेबो हाबाफारि लायैखौ नुनानै दुधनै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोमोहाबदों। लोगोसे न्यायनि थाखाय सोमावसारनाय आफादफोराबो गोमोहाबदों होनना खौरां मोननाय जादों। माजबाटनि जिनाहारि जाथायाव आसाम सोरखारनिफ्राय गोबां मन्थ्रिफोरा नुजाफैदों, नाथाय दुधनैनि जिनाहारि जाथायाव रावबो मन्थ्रिफोर नुजाफैयाखै होनना मिथिनो मोन्दों। माजबाटनि जिनाहारि जाथायखौ खौरां लानो थाखाय मैया आसामनि हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि मन्थ्रि मानाव गेदेर उर्खावगोरा ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै बुंदों दि जिनाहारि खालामग्रा गासै दुथां सुबुंफोरा पस्क' आयेननि गेजेरजों गोब्राब साजा मोनगोन, रावबो बारग'नाय नङा होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि जिनाहारि खालामजानाय हिन्जावसा आरो बिसोरनि नखरा सरखारनिफ्राय गासिबो खाबुफोरखौ मोनगोन होनना फोरमायदों। दुधनैनि जिनाहारि जाथायनि सायाव जेब्ला खौरांगिरिया सोंथि सोंदोंमोन अब्ला बिथाङा फोरमायदोंमोन दि दुधनैनि जिनाहारि जाथायनि दायनिगिरिफोरखौ दासिमबो हमनो हायाखै। बेखौ आसाम सोरखारा मिथिखागौ। एबसुआ सोमावसारनाया मोजाङानो जादों। उनाव सोरखारा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों हाबाफारि आखायाव लागोन होनना बिथाङा फोरमायबावदों। ब्रैथि रादाबाव दं मंगलबारनि फुंनि समाव गुवाहाटीनि बशिष्ठ फ्लाइअभारनि सायाव गंसे साखा खबब्रै गारिया बाइकखौ सौग्रावनायनि जाहोनाव सानै लाइमोना जायगायावनो जिउ गोमायो। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया फुंनि 3 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला लाइमोनफोरा AS01EE0724 नम्बरनि रेजिस्ट्रेसन नम्बर गोनां साखा खबनै गारिजों खानाफारानिफ्राय जालुकबारि फारसे थांगासिनो दंमोन। साखा खबनै गारिया लाइसेन्स प्लेट AS01EW1116 गोनां गंसे कारजों सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव सानैबो जायगायावनो जिउ गोमायो। सौग्रावनायनि जाहोनाव बाइकआबो खामदोंमोन। थैनाय सुबुंफोरखौ शिबसागरनि थागिबि कालयान बरुवा आरो बायहाथा सारियालिनि थागिबि भार्गव बरुवा होनना सिनायथिनाय जादों। बाथि रादाबाव दं चीन एबा चाइना हादरा मैया मंगलबाराव अखाफोरनि गोजान फारसेनिफ्राय अन्थाइ आरो हानि नमुनाफोरखौ जाफुंसार महरै लाबोनो हानाय गिबिसिन हादोर जाबाय। मानोना बेनि चांई-2 नायबिजिरनाया बुहुमाव फैफिनदोंमोन। नायबिजिरनाया मंगलबारनि सानजौफुआव इनर मंगलियन ओनसोलाव सा-चीनाव ओंखारदोंमोन। सिनहुआ निउज एजेन्सिजों फोसावजानाय बे केटेगरियाव चांई-2 नायबिजिरनायनि रिटार्न केप्सुलखौ मंगलबाराव AP साहा चीननि इनर मंगलिया गावखुंथाय ओनसोल शिजियांग बेनाराव नुनो मोननाय जादों। चाइना नेशनेल स्पेस एडमिनिस्ट्रेशननि सामलायगिरि जांग केजियानआ लेन्डिंनि उनाव मोनसे टेलिभिजन खौरां जथुमाव बुंदोंमोन, "आं दा फोसावो दि चांई-2 लुनार एक्सप्ल'रेशन मिशनआ आबुं जाफुंसार जानो हादों।" बे गेदेर जाफुंसारनायखौ चीन हादरनि एबा चाइनानि हादरगिरि शी जिनपिं बिथाङा हादरनि बिगियानगिरिफोरखौ साबायखर बावदों आरो बे जाफुंसार जानाया चीननि बिगियान आरो बिरोंदामिनआव जौगानायनि थाखाय जाफुंसारनो हादों होनना फोरमायबावदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनियावमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।